खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। बे खन्थाइखौ सुजुदों फैलाव बसुमतारी। बे खन्थाइखौ आवरायगोन हेमानि बसुमतारी। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ जों खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं फैफिन नों रजे। नोंनि महर थाइनै मेगनाव नोंनि महर नुयोब्ला नोंनि रैसुमै राव खोनाफांनानै रिंखांफैबाय थायो। सना नोंनि महर मुस्रि माब्रै बावनो हागोन आं। बावनो हानाय नंला जिउ हरनि समावबो सिमां नुयो। नोंखौल' नुसै दावराय जानाय सिखिरि जानाय मोसायो नों आंनि बिबार बागानाव बिरबोनाय समायना बुहुम बिखायाव। सोर गिदिं सोमखोर मिथिंगानि गेजेराव नोंखौ लाना रुजु रुमु संसार जानाय। मा दायनि साजा होखो नों मा दायनि थाखाय थिर गावना होखो नों आंनि बिखायाव अरायबो थानो रोंला सैथो गोसोजों आं नोंखौ हास्थायदोंमोन। नाथाय नों रजेखौ नेनानै दंमोन आं लामा नायै नायै नाथाय दिनैसिम गैया। खन्थाइया एसेनोसै गोजोन्थों।